गुड मर्निं लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। नै दिनै जोंहा डिब्रुगड़आव जगन्नाथ मन्दिराव फुजा हैनो थांगासिनो लोगोफोर। दा जोङो फुजा होनो नागिरबाय आरोखि ना, नैबे दखानाव माबा लानो नागिरदों फुल प्रसाद, बेयाव गासिबो मोनखाजोबो आरोखि। ओमफ्राय बेयावनो बायनानै फुजाखौ हैनोसै आरोखि। नैबेनो लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम, आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना होदो, कमेन्ट हरदो, आरो जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। नैबेया फुजा होग्रा आरोखि ना, जेवारि सावग्रा। जेवारिखौ बेयाव सावनो थाखाय लाइन रेक बानायखानाय दंखायो आरोना नै लोगोफोर। बेबायदिनो बिराद मानसि फैयो लोगोफोर। बेनो आरोखि मन्दिरा, बेनो आरोखि ना लोगोफोर। जायफोर बिथांमोनहा फैखांबाय बिसोरथ' मिथिखाबायानोसै। ओमफ्राय जोंथ' फैबायानो थाखायो, ओमफ्राय दिनै फैबावदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था। बेयाव मोनसेल' नङा आरोखि ना, जगन्नाथनिबो दं, शिबनिबो दं, हनुमाननिबो दं, अनेकथा दं आरोखि ना। नै ओरैबो दङ। हाजोआ नैलाय लामाथिं नाहरगासिनो, सोरबा लोगोआ गावनिया दंफैयोनो फुजा होनो, ओमफ्राय बेखौनो नाहरदों आरोखि। गावहा मोनहाया मोनहाया गावसो सावनो आवगोरलायबावो आरोखि मानसिया। एखेबारे फुजा होनो थांनो होनबाथाय आथुर जाबायलायो। सल'फोर जोङो फुजा खांबाय, ओमफ्राय दा मन्दिर सिङाव हाबनानै खुलुमनो थांगासिनो आरोखि ना। थांगासिनो जोङो दा। बै सिङाव मेनआ जाहैबाय बे आरोखि ना, बेयाव जगन्नाथनि मन्दिर दं, मा दङ मन्दप दङ। बेयावनो माने सिङाव जगन्नाथनि फुजा होग्राया बेयावनो आरोखि ना। ओमफ्राय शिब मन्दिरा ओरैजाय गाहायथिं। नै दा सिङाव फैबाय जोङो। दा जों फुङावनो फैनायखाय बांद्राय बेबायदि मानसि गैया आरोखि ना लोगोफोर। नैबेनो आरोखि। ओमफ्राय दा जोङो खुलुमखांनानै नै ओरैजाय बाहेरनिखौ देखायदों आरोखि ना लोगोफोर। नै बेयो जाहैबाय हनुमान मन्दिर। ओंखायनो ओरैजायबो दं। प्रसाद जादों आरोखि ना भगबाननि। नै ओरैजाय नायलांबाय था लोगोफोर। ओरैजाय एसे दंबावो। फारसेखैबो आरोखि ना लोगोफोर। जा समायना नुयो आरोखि। ओमफ्राय बिराद गोजान गोजाननि मानसिफोरबो फैयो। नोंथांमोनाबो सोरबाफोर मालाबा डिब्रुगड़फ्राव फैयोबा बेरायनो हागोन आरोखि ना, डिब्रुगड़ टाउननि खाथियावनो, बारा गोजानाव नङा आरोखि। स' लोगोफोर, जों फुजा होखांनानै ओंखारबोबाय, ओमफ्राय दा थांफिननो ओंखारबाय आरोखि ना। जोङो गारिखौ इयावनो दोनदोंमोन, थांनोसै आरोखि दा। मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबोबाय जोङो। आंनि आगोलनि भिडिअ'आवबो दंखायो, बेखायनो एबार बांद्राय मोजाङै देखायलायजोबासै आरोखि ना लोगोफोर। स' लोगोफोर, भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना होदो, कमेन्ट्स हरदो, आरो जायफोर बिथांमोना गोदानै नायसननाय बिसोरो प्लिज साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। अके, बाय। नै जोंना फेमिलिया फट' लागासिनो लोगोफोर।